लोगोफोर दुब्लियाव माइ रोगाहैनोसै दिनै ओंखारबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो, देखायलांबाय थागोन आं माइ रोगानायखौ। नायलांदो लोगोफोर, माइ रोगानो ओंखारदों। दा दुब्लिखौ देखायनोसै आं नोंसोरनो, मिथिबाय? नायलांबाय थाल'। थ' लोगोफोर मोनफैबाय दुब्लिया। बेखौनो रोगागोन आरो Tanda, tengok lah. Tanda. Hah? Oh. Ini mai kundugan na ha. Entang mana nak ada? Ang mai dengan itu. Nabi sini mana? Ano mana sih dapat? Sereng sana masih tak. Oh, Chandra. Oleh ngodan. Nima lengsodोंलै nima Don Tepa Dada nैबेनि नामा Don Tepa Dada wah मिनिनायफ्रा नायदो हाथायखौनो होआ सान्दुं गोसा नालाय बेखौनो रोगागोन जों दा सरग्रोनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मिथिबाय मा खालामफैदों नोंथां जोंनियाबो सरबावनांगौ दंब्रा सालायनो ओइ मा लांफैदों नोंसोरलाय हा माइ रोगानायाव मा लांफैदों फैद' न'आव थांसै थाङा माइ बानग्राखौ मा होनो नोंसिनिथिं बेजोंनो माइखौ बानो जोंनि चिराङाव बेखौ बावखा होनो बिजनि चिराङाव बावखा बेजोंनो माइ थुयै बानो आरो जों मिथिबायना बावखा नोंसिनिथिं मा होनो खिथाहरलायदो Don Tepa Dada नै बेबो रोगाहरगोन दिनै रोगागोन ना रोगाया हागोन ना हाया नोङो हायो ने हायो डेन्जार गिदिर माबाखौ बाननो हायो नों अजनखौ दे होमबालाय दा बाननो हागोन ना हाया नायदो बिथांनि बाननायखौ स' दिनै माइ रोगाखांना अलंबारनो जोंहा जा गुवार नै बेखौ जों दिनै रोगाजोबगोन लोगोफोर आदजोनखा रोगाग्राफ्रा हरगासिनो बिसोरो मा लांफैदों नों गथ' बुंदो मा लांफैदों माइ रोगानो फैदों सानजा लिंबोदों नाहर साहा लायनो साहा गोलैगोन नांला मा हरदों साहा नैबेबो साहा जागोन नैबे मालै दै नोंथारालै जुमाय गोरान मेथाइ गय फाथै सानजा लोंजोबनांगौलै बेखौ नैबेखौ फैदो नै लाबोखाजोब्बाय लोंजोबदो नामा ओइ नै जानला मानला भिडिअ जानायखाय जायगायाव दा मबाइलखौ देखायनांगौ ना माबा मोनसे खेब जानांगौबा जों रायलायनाया खेब जाखाजोब्बायानो ना बाजावै जों रायलायनाया माबा मोनसे खेब जानांगौ मबाइलखौ देखायनांगौ गोनां नै सोर बालायो थांदोलै
साहा लोंबाय लोगोफोर एथ' गुवार माइ रोगाजोबनांगौ जों जा हायोलै नोंबो ओंखाम गारिखौ बरिया साया लाबो लाबो बारा गैखालाना नैबे ल'खासेसो बजाथाम ओइ ट्रेक्टरा फैबाय जाबग्रा थानांगौ ने थानाय नांगोनदां गारखो गारखो राहुल दे थिखोदो बार हिन्जावखौ गोसथो बिहारि ला खारै बानलु लाब जागोन र' जागोन मा जाखो हायासै हायाखै बारा ओरै हरलाय सादो सादो स्टार्ट होदो बोलो हो बोलो हो हालांबायलै हालांबाय हालांबाय दिरुंआव खानो मोनजोबबालाय जागौमोन खानो मोनासैना गेजेराव ओइ सिदा लांदो राहुल सिदा लादोलाय राहुल सिदा लादो माया थ' लोगोफोर भिडिअखौ बेहायनो दोनथ'नोसै बाय बाय